माखासे ख्रिस्टियान सुबुंफोरा सिखावनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे खावनाय खामानिया जाहैबाय नोंनि आंनिफ्राय खावनाय नङा, बबेबा सोरखारनिफ्राय खावनाय नङा, बबेबा थाखा फैसाखौ खावनाय नङा, नाथाय इसोरनिफ्रायनो खावगासिनो दङ। आरो बे इसोरनिफ्राय खावनायानो जाहैबाय इसोरा जोंनिफ्राय मान मर्यादा गौरब प्रशंसा बाख्नाय जानायखौ मोननांगौ बे इसोरा, नाथाय बे इसोरनिफ्राय बाख्नाय जानाय गौरब प्रशंसा मान मर्यादाखौनो गोबां माखासे ख्रिस्टियान सुबुंफ्रा खावनानै लागासिनो दङ। जि बाख्नाय जानाय प्रशंसाया जिसु ख्रिस्टनि, बे बाख्नाय जानाय प्रशंसाखौनो माखासे मानसिफ्रा खावगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बेबायदि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ जेरावहाय गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा बाख्नाय जानायखौ इसोरनिफ्राय लागासिनो दङ, इसोरनिफ्राय खावगासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन बे बाथ्राया मा आरो बबे बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। जेब्ला नोंथाङा जागायजेननायनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायगोन अब्लासो गासै बाथ्राफोरखौ रोखायै साबसिननिख्रुइ साबसिन बुजिसिनहैनो हागोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बा सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। फोरनि 100 नाम्बारनि 4 आरो 5 सिरिया ओरैहाय बुंदों, बिनि लांनायाव साब्बायस होननायजों आरो सिथ्लायाव बाख्नायै हाबदो, बिखौ बाख्नायनानै बिनि मुंखौ साब्बायस होनदो, मानोना फोरबोआ गाहाम आरो बिनि अननाया अरायबो थायो आरो बिनि नंगौआ फिरिमानिफोराव थायो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेल बोसोनखौ जोङो मोनथिगौ, इसोरनि बोसोनखौ जोङो मोनथिगौ। इसोरा जोंखौ मा बुंदों? इसोरा जोंजों लोगोसे अराय थायो, इसोरा जोंखौ अनो होननानै इसोरा जोंखौ मोनथिहोखादों। आरो जों बयबो मोनथिगौ, जोंनि गासैबो थासारियाव बे इसोरा थानानै जोंखौ दैदेनो होननानै जोङो मोनथिगौ। जोंनि बेराम आजारफोर, जोंनि दुखु जेंनाफोर, जोंनि खैफोदफोर, जोंनि रंजानायफोर, जोंनि मिनिनायफोर, जोंनि एभ्रि सिटुएशन, जोंनि मोनफ्रोमबो थासारियाव बे जिसु ख्रिस्टआ थानानै जोंखौ सहाय होयो। मिनिनायजों लोगोसे बे जिसु ख्रिस्टआ जोंजों मिनिफायो, खुसि जायो। जेब्ला जोङो गाबनो गोनां जायो, जोंनि गाबनायाव बे जिसु ख्रिस्टआ जोंखौ बोलो होयो जेन जोङो बै गाबनायनिफ्राय उथिखांफिननो हायो। जोंनि बेराम आजार जानायाव बे जिसु ख्रिस्टआ जोंनो सहाय होयो जेन जोङो बेरामनिफ्राय गोख्रै गानायखौ मोननो हायो। आरो जोंनि थांना थानाय राहा लामाफोराव, जोंनि खामानि दामानि मावनायफोराव, बेफार फालांगि मावनायफोराव, बिजनेस मावनायफोराव, जोंनि साख्रि बाख्रि मावनायफोराव, थांना थानायनि हाजिरा मुजिरा मावनायफोराव, मोनफ्रोमबो खामानियाव बे जिसु ख्रिस्टआ जोंखौ सहाय होयो। फरायसुला फरायसुलिफोरनो थाखाय फरायनो थाखाय गोग्गो देहा, गोग्गो साननाय हनाय, मोजां मेलेमखौ बे जिसु ख्रिस्टआ होयो आरो मोजां आनजादखौ पास खालामनो थाखाय गियानफोरखौ दान होयो। अनजाग्रा प्रियफोर, जों बेफोर मोनफ्रोमबो फांफ्रोमबो बाथ्राफोरखौ मोनथिगौ आरो बे गासैबोनि थाखाय जोङो बे जिसु ख्रिस्टनो गासै मान सन्मान, गासै बाख्नाय जानायखौ होनांगौ आरो बे जिसु ख्रिस्टआनो मोननो जग्य। बेवखायनो इब्रायारिनि 13:15 सिरिया ओरैहाय बुंदों, बेनिखायनो दे जोङो अरायबो जिसुजों इसोरनि सिङाव बाख्नायनायनि बुलि, बे जाबाय गावखौ जायफ्रा फोरबोनि होननानै सिमान लाबाय, जों बयबो फोरबोखौ बाख्नायनि। अनजाग्रा प्रियफोर, जिथु बाख्नायनाय, जोंनि जिथु बाख्नायनाय, बे बाख्नायनाया केबल जिसुनि थाखाय जानांगौ आरो बे बाख्नायनायखौ केबल जिसु ख्रिस्टआल'सो जयग मोननो थाखाय। नाथाय प्रियफोर, आं जागायजेननायाव बुंदोंमोन जे गोबां ख्रिस्टियानफोर दङ जाय ख्रिस्टियानफोरा बे जिसु ख्रिस्टनिफ्राय, बे इसोरनिफ्राय खावनानै लागासिनो दङ होननानै। बे खावनाया जाहैबाय बाख्नायनायखौ खावनानै लादों, प्रशंसाखौ खावनानै लागासिनो दङ। जि प्रशंसाया जिसु ख्रिस्टनि, जि प्रशंसाया इसोरनि, बे प्रशंसाखौ गोबां ख्रिस्टियान बेक्तिफोरा खावनानै लादों। येस, नंगौ प्रियफोर, नोंथांनि गोसोआव हयथ' बे समावहाय सोंलु फैनो हागौ, माबायदि इसोरनि प्रशंसाखौ जों खावनानै लादों होननानै। आं नोंथांखौ बुङाखै, नाथाय दिनै जोंनि गेजेराव, जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बेबायदि बेक्तिफोर दङ जायफोरा इसोरनि प्रशंसाखौ खावनानै लादों। प्रियफोर, मोजाङै खोनासंलांगोन, बाथ्राखौ मोजाङै थं खालामगोन, आं बबे बेलायाव बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। प्रियफोर, दिनै जोंनि गेजेराव गोबां पास्टरफोर दङ, जोंनि गेजेराव गोबां इभान्जेलिस्टफोर दङ, जोंनि गेजेराव गोबां इसोरनि खामानिफोर मावग्राफोर दङ, जोंनि गेजेराव गोबां प्रफेट्सफोर दङ, नाबिफोर होननानै बुङो, आरो गोबां रोखोमनि मुं लानानै गोबां बायदि बायदि खामानि मावग्रा, इसोरनि खामानि मावग्रा बेक्ति सुबुंफोर दङ। दिनै गोबां बेक्तिफोरखौ इसोरा सायख'नानै गावनि खामानिखौ बैसोर बायदि बेक्तिफोरनि गेजेरजों खामानिखौ मावहोदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मा जादों मोनथिगौना? जायफोरनो इसोरा बिबान होदों, जायफोरखौ इसोरा खामानि मावहोदों, बै खामानि मावग्रा बेक्तिफोरा
माखासे सुबुंफोरा माखासे ख्रिस्टियानफोरा थारैनो इसोरनि बोलोजों गोबां खामानिफोरखौबो मावदों। सोरबा बेरामिफोरखौ सोखानानै होदों, गैयिफोरखौ जाहोदों, गाननो गैयिफोरखौ गानहोदों। नाथाय दुखुनांथावना बाथ्राया बेसो दि जाय बेरामिफोरा गादों, सोखाजादों, जाय दुखुआव थानायफोरा रंजानो मोनदों, नाथाय बैसोर बेक्तिफोरा जि हामबाय होननाय प्रशंसाखौ होदों, बै प्रशंसाखौ इसोरखौ होनो नांगौमोन, नाथाय बै प्रशंसाया बै बेक्तिफोरनि थाखाय जादों जायफोरा इसोरनि मुङै मुं लायै लायै खामानि मावगासिनो दङ। इसोरनो प्रशंसाखौ होनांगौमोन, नाथाय सैथो प्रशंसाखौ जाय इसोरनो होनांगौमोन बै प्रशंसाखौ बैसोरबायदि बेक्तिफोरा लागासिनो दङ। सोरबा बेरामिया आरज खालामजानायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनि आशीर्बादनि गेजेरजों बै बेरामा गाबाय आरो बिनि उनाव गोबां मानसिफोरा सोंदों, नोंनि बेरामा बोरै गाखो? येस, नोंनि बेरामा बोरै गाखो? सोर सोखाखो? बबे डक्टरा सोखानानै होखो? होननानै जेब्ला मानसिफोरा सोङो, अब्लाना बै बेरामि बेक्तिया बुंगोन, आमुखाया आंखौ सोखानानै होबाय, आमुखायासो आंखौ सोखादों होननानै गोबां मुं बुङो। अब्ला बाख्नायजानाया सोरनियाव थांखो? प्रियफोर, बे बाथ्राखौ सानना नायदों ने? बाख्नायजानाया बै मानसिनियाव थांखो ना बै जिसु ख्रिस्टनियाव थांखो? जोङो नुनो मोनदों प्रियफोर, जोंनि मेगनजों नुदों जे जोंनि जिथु बाख्नायनाय, जिथु जोंनि बुंनाय, बे बुंनाया बै मानसिनियाव थांदों आरो मानसिया बै बाख्नायजानायखौ लागासिनो दङ, बै बेक्तियासो लागासिनो दङ। जिसु ख्रिस्टआ मोनाखै। गोबां बेलायाव बेबायदि जानानै दङ जोंनि गेजेरावहाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआबो बे बाथ्राखौ माथाइनि 22:37 ओरैहाय बुंदों, नोङो गावनि गासै गोर्बो, गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन। जोंनि जिथु प्रशंसा खालामनाय, जोंनि जिथु अननाय, जोंनि जिथु बाख्नायनाय, बियो केवल जिसु ख्रिस्टनि थाखाय, इसोरनि थाखायल' जानांगौ, सोरबा मानसिनि थाखाय जानाङा। नाथाय जों नुनो मोनगासिनो दङ गोबां बेक्तिफोरा बे बाख्नायनायखौ गावनो लागासिनो दङ। जोंनि गेजेराव, जोंनि भारतआवहायबो बेबायदि बुंथिगिरिफोर गोबांफोर दङ जायफोरनि मुंफोरखौ लायोब्ला मानसिफोरा हयथ' गोबाङा बायदिसिना बाथ्राफोर बुंगोन। दा बेयावहाय आं मुंफोरखौ लानो हास्थायाखै। इसाराहि काफिहे होननाय बाथ्रा दङ, हयथ' गोबांफ्रा बुजिदों। दिनै जोंनि गेजेराव गोबां बुंथिगिरिफोर दङ जायफोरा गावखौ मोजां मोजां बुंथिगिरि होननानै बुंनानै लायो आरो बिथांमोना इसोरनि जिथु इसोरनो होनांगौ प्रशंसा, बै प्रशंसाखौ मानसिफोरनिफ्राय बिसोर बेक्तिफ्रानो लानानै दङ आरो इसोरनिफ्राय बै प्रशंसाखौ खावनानै लागासिनो दङ। जि प्रशंसाया इसोरनिसो, नाथाय बे प्रशंसाखौनो मानसिफ्रा लागासिनो दङ। बर' ख्रिस्टियानफोर, नोंथाङाबो साबधान जागोन। नोंथाङा सोरनो प्रशंसाखौ होदों? येस, नोंथांनि थाखाय दिनै मण्डलिनि पास्टरा आरज खालामगासिनो दङ, नोंथांनि थाखाय मण्डलिनि सोरबा दैदेनगिरिफ्रा आरज खालामगासिनो दङ, नोंथांनि थाखाय, नोंथांनि मोजांखौ हास्थायनानै मण्डलिनि गासै बेक्तिफ्रा आरज खालामगासिनो दङ। नोंथाङा बै प्रशंसाखौ सोरनो होगोन? नोंथाङा बिसोरनि आरज खालामनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ फिननायखौ नोंनो होगासिनो दङ, नोंनो रंजानायखौ होगासिनो दङ, नोंनि दुखु दाहायाव नोंनि दुखुफोरखौ गोजान खालामनानै होदों, नोंनि गथ'फोरनि फरायनायखौ मोजां खालामनानै होदों। नाथाय नों प्रशंसाखौ सोरनो होगोन? मण्डलिनि बेक्तिफोरनो, मानसिफोरनो होगोन ना नोङो इसोरनो होगोन? अनजाग्रा प्रियफोर, बे बिषयाव नोंथाङाबो साबधान जागोन। नोंनि जिथु प्रशंसा, नोंनि जिथु खुलुमनाय, बाख्नायनाय, बे गासैबो जिसु ख्रिस्टनि, केवल जिसु ख्रिस्टनि जानांगौ, सोरबा मानसिनि थाखाय दाजाथों। जेरैहाय जोंहाबो गोरोन्थि जानो हागौ। मोनसे समावहाय नोंथांमोना मोनथिगौ बलिउडआव सासे मोजां बुंथिगिरि दङ, सासे मोजां फावथिनागिरि दङ जायखौ जोङो जनि लिभार होननानै मोनथियो। बै जनि लिभारा जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान आरो बियो मोनसे समावहाय जिसु ख्रिस्टखौ नागारनानै, जिसु ख्रिस्टनि अननाय, दया, अनुग्रह गासैखौबो नागारनानै संसारजों लोगोसे सोलिनानै दङमोन। नाथाय जेब्ला बियो परिबर्तन जाबाय, गोसो सोलायफिनबाय, जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैबाय, जिसु ख्रिस्टआ बिखौ बाहायबाय आरो जिसु ख्रिस्टआ बिखौ सासे मोजां बुंथिगिरि खालामबाय, इसोरनि खामानि मावग्रा मानसि बेक्ति खालामबाय। बिनि उनावहाय गोबां दाब दाब जायगाफोराव थांनानै जनि लिभारा इसोरनि बोसोनफोरखौ बुंथिंहैबाय। नाथाय गोबां जायगाफोराव ओरैबायदि जादों जे जनि लिभारखौल'सो नायनो थांदों, इसोरनि बोसोननि थाखाय थाङाखै, जनि लिभारखौ बाख्नायनो थांनाय बायदि जाहैदों। प्रियफोर, जों बे बिषयावहाय साबधान जानि। सोरबा सेलिब्रिटि फैयोब्ला, सोरबा इसोरनि बुंथिगिरि, गिदिर गिदिर बुंथिगिरि फैयोब्ला जों बेखौ नायनो थांनाय नङा, नाथाय इसोरनि बोसोनखौ खोनासंनानै इसोरखौ बाख्नायनायसो जोंनि जानांगोन। नाथाय सोरबा सेलिब्रिटिखौ नायनो होननानै, बै सोरबा बुंथिगिरिखौ नायनो होननानै बहाबा प्रग्रामाव फारिलाइयाव थांनानै बैखौ बाख्नायहैयोब्ला बे जोंनिबो गोरोन्थि जागोन प्रियफोर। दा बेयावहाय जों बे बिषयाव साबधान जानि। जोंनि जिथु बाख्नायनाय, सिबिनाय, खुलुमनाय गासैबो बे जिसु ख्रिस्टआ मोनदों प्रशंसाखौ, आरो जाय बेक्तिफोरा बै प्रशंसाखौ खावनानै लाबाय थादों,
बेखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिसिगौ मा खालामनांगौ। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंदों, आइडियाखौ मोनदों आरो लोगोसे नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। नोंथांनि देहेन खालामनाया नोंथांखौ गोजौनिख्रुइ गोजौसिन खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।